खामानि मावनो थांनाय सासे सुबुङा लामा ससेयाव आन्दायना थालांदों। सनितपुर जिल्लानि हग्राजुलि हालामनि सिङाव थानाय रुपहि गामिनि थागिबि राजु मोसाहारि बिथाङा गोमाना दं। थांनाय बृहस्पतिबारखालि केरालायाव खामानि मावनो होनना थांदोंमोन, नाथाय थांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो राजु मोसाहारिया गोमानानै थालाङो। नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला बृहस्पतिबार सानखालि बिथांमोना गासै 6 सुबुं थांदोंमोन। थांफानाय लोगोफोरा नखराव फोरमायहरफिननाय बादिब्ला बेंगल आरो बिहारनि गेजेरावनो आन्दायना थालांदों होनना फोरमायहरदों। लोगोफोरा फोरमायहरबावनाय बायदिब्ला बिथाङा हाफ पेन्ट आरो गस्ला गेन्जि गाननायखाय बिथाङा रांखौ लोगोफोरनो होथ'दोंमोन। दा बिथांनि आखायाव रां गरसेबो गैलामोन, बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे 9387357530 एबा 9957534566 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरो। जिल्लानि ओमफ्राय आं बुंदों रुपहि गामिनिफ्राय। ओमफ्राय आंनि नामा रेखा मुसाहारि, ओमफ्राय आंनि हौवानि नामा राजु मुसाहारि। ओमफ्राय खामानि मावनो थांदोंमोन। दा खामानि मावनो थांनायावहाय बबेयाव थालांखो, बबाव मा जालांखो, उरिस्सायावसो थालांखो ना मायाव थालांखो बेखौ दा मिथियाखै। ओमफ्राय मोनबाय बायदोंबा, लोगो मोनबाय बायदोंबा बेफोरखौ हमनानै दोनदो। ओमफ्राय माबा मोनसे बेजों थांफानाय लोगोफोरा मा होनना खोन्थाहरदों? बेजों थांफानायफ्राबो बारा फाथा लानो हायासै होनदों आरो। ओमफ्राय दा लोगोफ्राबो होनहरबाय थादों आरो दा एसे माबा खालामनानै नागारहर होनना बुंदों आरो। बिसोर 6 जन थांदोंमोन, दा बिसोर 7 जालांबाय। आंनि हौवाया थालांबाय आरो। बबाव थालांदों दा जायखिजाया चेन्नाइयाव थांदोंमोन, ओमफ्राय चेन्नाइनिफ्राय दा चेन्नाइयावबो मोनहैयासै। दा बबे जायगायाव थालांदों जायखिजाया उरिस्सा बा बे ससेयावनो थालांदों होनदों आरो। दा मोनोबा हमनानै दोनलायदो। ओमफ्राय साबायखर। न'खराव साबेसे दं? 7 जोङो दा। आच्चा, आङो जिल्ला आंना हग्राजुलि सनितपुर। दा आङो रुपहि गामिनिफ्राय बुंदों। दा जों गामिनिफ्राय दाख्लै बिस्तिबारखालि खामानि मावनो थांदोंमोन। दा बिथाङा केरालायाव थांगोन होनदोंमोन। दा केरालानिफ्राय थांगोन जायगायाव केरालायाव सौहैयाखै, माने तामिलनाडु खन्द'आव बिथाङा ओंखारदोंमोन जाहैदों मोखां सुनो ना मानो। बिनि उनाव दिनैसिम बिथांखौ लोगोफोरजों मोनहैनाय जायाखै। दा लोगोफोरनावबो जोङो सोंनाय फिन्नाय खालामबाय, दिनैसिम माने लोगोफ्रा गैयाखौनो होनदों। ओमफ्राय लोगोफोरनाव आरो सोंनाय फिन्नाय खालामनायाव माने बबे खन्द'आव ओंखारदों, माने तामिलनाडु खन्द'आव बिथाङा गोमानानै दं। दा बिथाङा गावनि न'खर गोरिब माबानि थाखाय एसे एनै न'खरखौ डेभेलप खालामनो थांदोंमोन। बिथाङा दिनैसिम मा जाहोनाव बेफोरबायदि जालांखो बेखौ बा लोगोफोरनिफ्राय थालांखो बेखौ माने जों मिथिनो मोनाखै। दा बेखायनो नैबे भिडिअ'नि गेजेरजों जोङो हगारनाय जादों। मानो होनबा बिथांखौ जोङो दा नैबे भिडिअ'आव जायफोर बिथांमोना नुगोन, बे बिथांमोनखौ जोङो फोरमायहरनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। आङो माबा कृष्णपुरनि, दा आंनि फिसाया जाबाय रुपहिनि। दा केरेलायाव थांदोंमोन सोर, दा केरेलायाव मा जालांखो बियो खाफालनि भक्त। दा बियो ओंखारनानै बबे जायगायाव गोदाव सोराव दङ, ना थैखो ना थांखो। जुदि मानसिया जुदि थांना दङबा नोंथांमोनहा बेखौ थानाफ्राव हमनानैबाबो जाहाथे आंनि न'सिम पहुंचायहरो, बियो जोङो मोनसे बिबेसना लागोन उनफ्राव। दा आङो रायजो राजाखौ खावलायहरनाय जादों, अनुरद, मानो होनबा नोंथांमोना जुदि बेखौ मोनोबा हमनानै दोन। आरो जानाय लोंनाय गैयाबाबो नोंथांमोना जाहो लोंहो, दै गांदोंबाबो दैखौ सुफुंनांगोन। आंनि फिसाया माने न'खराव सफैफिननांगोन। दा लोगोफ्रा 6 जनमोन सोर, 6 जनाव 7 सहैबाय, आंनि गथ'आल' थालांबाय। राजु मुसाहारि होननाय नामा। माला थांनायमोन? बिस्तिबार मोनायाव गाखोदों बिसोर। दा बिस्तिबार मोनायाव गाखोनायाव
बिनि अखानायै फुङावनो बे ओंखारदों 5था समाव दा बे 5थानिफ्रायनो लोगोफ्राबो बेखौ थाल मोनाखै ओरैनो बबेखिनियाव गोमादों होननानै लोगोफोरा खोन्थाहरदों? उरिस्सा जायखिया प्रदेशआनो उरिस्सा ना मा आंबोथ' मिथिया थांफेरा बोराय मानसि दा नोंथांमोना जुदि अनुरद खालामहरो नोंथांमोना जुदि नुहुरबायोबा स्टेसनफ्राव बा लामा सामा हाग्रा बंग्रा जुदि लोगो मोनोबा नोंथांमोना बेखौ हमनानै दोनदो बे सिखावबो नङा दाखाथिबो नङा माने बियो केरलसो थांनो ओंखारदोंमोन दा जोंहा दुर्भाग्य गरिब मानसि थाखा फैसाबो गैया दा गस्ला गिन्दु गानदों पेन्ट गानदों मानसिया दा बेखौ नोंथांमोना अनुरद खालामहरनायाव हमनानैबाबो बेखौ दोननांगोन आरो आंनि न'सिम खबर हरनांगोन आरो